Du störing, men ingen du störing. Det går ju med lite grann.
पुनिया गए जी लोग चला गया क्या कोई भी नहीं है इसलिए बात नहीं कर रहे थे मैं रुपनिया गए चला गया सब लोग चला गया रुपनिया के पीछे चला गया Mau jadi nama Bapak. Ada. Apa? दावहाय हाय आब' होनदों मा खालामदों होनदों दङ ओरैनो जिरायनानै दसे होलाबायदों बेटाखौ जिरायनानै लादोंहाय गेलेहोदों अभी साउंड आया हाँ मैंने दिया था ना फिर चला गया तू रुपनी आ गई आगे बोल रहा था फिर ख़त्म हो गया 0 रह गया फिर वो दावहारु आगे आ गया मा ओंख्रि जायामोन आब' होनदों ओंख्रिया माबासोमोन मैदुफुल आलु मटर ओमफ्राय मामोनथाय बावलायलांबायसो ओंख्रिखौनो मामोनथाय पटल भाजा पापर नोंहालाय मा ओंख्रि जानाय मैं अब दूसरा आईडी से मेरे को बाय बाय बोल रहा था ना कहा कल क्या था आईडी क्या था मेरे एलबी पे हाँ दालि सोमोन आब' होनदों दे गोथाव दालियानो कल रात हाँ मेरा आईडी तो वो है ना दुलूर है और नालाइटी 2 है 6-4 है मेरा आईडी लेकिन मैं 2 ही यूज़ करती हूँ दावहारुन गया तेरे मानसिफोरा माथो रुपुनी सब लोग चला गया मेला देखने के लिए चला गया सब लोग नहीं आएंगे आज अभी पेंसिलखौनो जादों गाज्रिया पेंसिलखौनो जादों नै
Bilai, nu bikule ya. Dulu होगा आज शायद आईडी का नाम हाँ मेरा आईडी है ओ नीना याद मुझे कल और सर्च भी नहीं था ना मोबाइल मेरा 10 या 15 ऐसे ही था सर्च लेकिन मैंने फिर रख दिया masa kecil ni yogi le Gusto kadang jangan dawar ngayon dum Nih. Nih, lah, ayo. Ini dadangai most welcome like dan lay bazi shona thank you so much mabre khobra bazi shona khobra gari che na ngalai
Oke na bedtime siang time kuno tigia santing bating ne होनो होना होबाय आं जानला मोनला र' सोर सोर फैयो सोर सोर थाङो एसे नायदों आं गैया माथो फैथारा माथो आयना आगै मा मस्ट वेलकाम होननाहाय मानखो मा मस्ट वेलकाम होनाहाय बालनिनो होननो बादोंहां आगै आयना दुखुथिया 0 डिग्री जानानै दङ दिनै आंनि थामिलखौ नुवाखै नोङो आगै आयना 0सो जालायलाङो माबा सोरबा सोरबा लाइक होनानै ओंखारलांबाय आरोना सिरि सिरि एखमबाल' थांबाय कमेन्ट होआलासिनो खारबाय ओमफ्राय दे आयना आगै मस्ट वेलकाम बरायबाय आंनि बेयाव रावबो गैया ओमफ्राय नों हारसिं थाथ'दो दसे बेटाखौ गेलेहोदोंसोमोनहां नै डिस्टार्बथार बेटाया बाम जालायबाय नोंखौ जोंदोंसो आं दिनै दहाय माथो होआ गैया आंना माबा जादोंहाय 5G नाङा मा जादोंथाय मबाइलानो जि स्ल' जादों 5Gआनो नाङा माबाया सिमखौ 5G खालामनांसिगोन थांनोनो हायासैना आङो माबानावबो सोंगिनावबो थायासै आङो ओमफ्राय दाबो नै माबायानो नाङाखै दाबो एक्सट्रा सोलायनांबावबाय आं MB थेवब्लाबाबो नांबावा बिराद स्ल' जायो मबाइला आइफन लायानो आब' अबावहाय रोङा आङो दाबो मिलायनोनो आइफन नकलेस नामाथाय फाइभ जि माबा सिमखौ माबानांगौ सिमा 5G नङाना खालामनांगौ दासो सिखारदों आं आब' उन्दुदोंमोन आयु बांद्राय उन्दुनाङा फुङो बेलासियाव
सासेयासो दाखो हायना उन्दुदोंमोन सिमां नुलायदों बालानो नंगौ मा सिमां नुनायहाय नोंलाय हायनायासो दङ नै नायखुमा फैदों आरो ना हायना वेलकाम मस्ट वेलकाम आंनि एलबियाव बरायबाय हाय होनबाय आरो ना मा संनो बुरा संसैहाय नोंनारगौ नाङा नोंमारगौ नोंनाव मानो मानसिया जायाथ' आरो जायाहाय आंनाव जाया साइज गोनां गोनांल'सो नङा साइज गैया जाहैबाय बिब'आबो नोंना हैनाखै हैनासै दे रोजाबलायनो प्यार किया तो डरना क्या होनैसै आलो जानोसै होनबाय आंखौ हायना सल' आंना देन्जारसो हायनासि लाबो बेगखौनो ओमफ्राय हायनासिया माथो मालायनाव ज्राव ज्राव रासि गैया नोंना लाफा रासिखाय नोंगौहाय ज्राव ज्राव ना होजेननो हाया बेसे लाइक थाङो 40 50 100 थांलायो मालाय आंनाव खिफायाबो गुजुफैयाबो बेखायनो आं थांलाहाय मानसिफोरनाव आं मेरला थांबावोसो मानसिफोरनाव लाइक कमेन्ट थानानै फैयो आङो 20 मिनिट 10 मिनिट गाहाम आधा घन्टा 1 घन्टा गाहाम आंलाय माथो जोबोद मोजां नुयो बुसुनो नोंना मेगना एसे पावार खम खोमा पावारा खम खोमा गावहा फेस एलबि होआनो फेस एलबि होबा थायो आरो माथो मालायनि जोख्लोबनायावनो 18 जन 15 जन 12 जन थाहैयो जोख्लोबनानै होनायफोरावनो आंनि बायदि जोख्लोबनायाव मानो जामाराथाय नंगौ आंखौ हले नुखाथारो आरो हो आंखौ नुखाथारो औ अमा खर' होन नों बुगाव बसुनो अमा खर'आनोथ' जासिगोन गैया अनलाकि रुपनि फिर वापस आ गया कहा गया था आं सासे बर' हिन्जावखौ मोजां मोनो नाथाय बियो माबोरै बुंनांगौ मोनदाङा अननानै आंनो मदद खालामनो मोनदाङा हायनासै बुंहरैनाय आं नोंखौ गोसो थोयो बुंहर हायनाया माला फैगोन बुसु बोरायाथ' फैबाय थायोहाय खाथियावनो फैबाय मैया दाखालि फैदोंमोन फुङाव मैया थांबाय ओमफ्राय दाहाय फैगोन मोनायाव सानब्रैसो थागोन आरोना ओमफ्राय हायनाया आं जि मोजां मोनो नोंखौ माथोखौनो मोजां खोनायो मिनिनायखौनो नंगौ हायना माबाखौनो मैसो गारामाखौनो हायनास्रिया बबेनि बर' फाग्ला फैलायखोनो बर'आ ओमफ्राय आंनि हाबा जाया बुसुनो मा आंनि हाबा जाया नों हाबा जायाखै आरो नों हाबा जायाखै आरो हायना कौन है गाइस कमेंट करो रुपनी आगे कमेंट करो हायनासी हेल्प करेगा होनदों करो हायनासी रुपनी आगे को जाया फ्रामा सोबाना हरलाय बेखौ बालानो ओमफ्राय हायनाया आंलाय माला हाबा जाखो उबावनो सेंग्रासो आरोना आयौ इबि फैदों जोंहा आं लाइकल'सो होनो दे जायो आं थारुनाव होखाथारबाय जोमावनि बायदिसो जासिगोनहाय आंनि आइडिया लाइकल' होनानै थांबाबो गोजोनथारो होनलायनाय बायदि जासिगोन आंसो फाग्ला फैदों जोंहा हेल' गाइस फैलायबाय मस्ट वेलकाम जोंहा आलुपारा
लोगो दे सनाफोर खामानियावसो दंलै आंना बिया दे अके रुपुनिया मिनिबाय रुपुनि आगै सना रुपुनिया मिनिबाय हास' I cannot you help जि रुपुनिनो हायनासो हायनाया आं लाइक होबाय दै दा गैया गथ' दाय गैया गथ'नो अके आलु फारानि मानखौ लाइक होबाय दे नो थेंक इउ स' माच हायना ओमफ्राय आलु फारा आंनाव साब्रैनि बारा जाखायालै सना हायनासो बाय बायनो आलु फारानिया र' आलु फारानि हायनाया मोनालांबाय खामानि थगायबाय बियानो नङाबा थगायहाय बिया why don't you help me I am waiting for your help नो बिया सादा जादोंमोन आं बेयावनो नोंखौ नुसनना लाइक होनो फैबाय आंनो आयौ थगायथारबाय बे बिया आंनावलाय अहाय थानो सादा जानायावसो नुसनदों जालायबाय ब्रा बियो खामानियानो गैखाथारा बियो सेकेन्ड लावदुमा मिथिखायो आं ओमफ्राय आलु फारानिया लाइक होबाय दे नो थेंक इउ स' माच ओंखायनो नंगौ जाखो सोरो बिसोरनो फैदो होनदोंसो ए मोसौसोबो लांफैदों खोमा बैयाव गेस गुदामाव बेयाव माबायाव गुदाम सिङाव मोसौ खाना दोनफैयो बिस्रा माबाया दुर्गाया आंलाय सोर गथ' माबादों सानदों ओमफ्राय हायनाया र' दे बस' आं माइ रोगादों दे बायनो दे रोगादो रुपुनिया I believe so much that you will help me now you say you want नो रुपुनिया के बहुत अच्छी से इंग्लिश आता है रे I don't know helping your problem so but I am very hungry नो ओमफ्राय आलु फारानिया आं थांनोसै दे बे बसुमतारी आइ थांसै आरो मा खालामहैगोन नोङो जेनेबा एबिया हायना नोंखौ लानायनि सिमां दं आंहा प्लेटाव दोननायनि मिजिं दं आंहा नोंखौ नो लावदुम बायदि गेमस्रि लावदुम सेकेन्ड गेमस्रिजों सेकेन्ड लावदुम जाहैनोसै नामाब्रा हेभि दे मोजां खामानिखा हेभिनो आइ नोंनि बिसिनायाव थागोन नामाथाय हा मिटिं दं आंना What? Nhưng lấy đôi này Rồi You cannot do it like this मुझे ज़्यादा हिंदी पर इंग्लिश नहीं आता है रे You help me I am your good friend होनलायबाय आरोना रुपुनिया गैया ओमफ्राय एबिया बिब'सु नोंखौब्रा होनलायबाय नै नोंगौब्रा ना मा होनखो एबिया हायना सना हायना सना आंनि चार्जारावहाय गोमाखोहाय आलाय सिलायथारहाय आंनि चार्जारा ओमफ्राय गिथिखा फैदों जोंहा मस्ट वेलकाम आदै चार्जानो गैला मबाइला चार्ज देके अभी एलबी करेगा एलबी देगा मैं गाइसमैन
Thank you so much. Like dan दासो उन्दुना सिखारदों आंहानो उन्दुआसै आंहा गैया सानैखौबो फुथुखांबाय आरोना दासो ओमफ्राय आलुपारानि मुड अफ आंना एलबियावबो इदि मानसि थायो आरोना बे बसुमतारी मा जादों आलुपारानि मा जादों एलबियाव जालायदों नामा सोरबा माबा बुंदों नामा गिथिखाया अन आरोना ओमफ्राय एबिया बे बसु बोरो बे थाखौ नायनोनो उन्दुबाय दोनहैबाय बिसिनायाव गिथिखाया अन ओमफ्राय हायनासिया दे एसे अनदो सनाफोर लबियाखौनो एसे हायना आंखौ बिदि होनै गैया आंनाव मानसियानो साथाम साब्रैयानो फैया खुगा नांबाय गैला आंनाव फैयाहाय मालाया होजेननो मोना फिउ 8 जन 10 जन 15 जन 20 जन थांखायो आरोना ओमफ्राय आङो मेसे थायो आंनाव ओमफ्राय खिफैफैयाबो गुजुफैयाबो जा दुखु मोनो आङो मानसिफोरखौ आरोना सोरखौबा आरोना बयखौबो नङा गाज्रि दामोन गाइसमोन होनलायदों ओमफ्राय जोंहा एबिया दुखु जालायबाय आरोना रुपुनिया लुक इउ मा होनखो इफ इउ कैन नट हेल्प मी आयौ आं फरायनो रोङाहाय रुपुनियाखै बहुत इंलिश आता है मुझे भी सिखाओ गिथिखाया बहा थांनायमोन दहायनो अहाय मा थांदों आं न'आवनो जियानो आयो हिसाब गैया गामला गिदिरजों गामलाथाम जेराव थाखै आङो न' फोसाबनानै जि खननानै सफायाव गारसो दोननाया खननानै माबाबाय आरो मोनसे फोरानखांनायखौ मैयानि बासि रानदेरिखौ आरो दहाय खनबावलायबाय आरो दहाय माबानि सुनायनिया दङ दान्दायावनो दाबो थारावनो दा खनबावनांगौसो एबिया मा ओंख्रि जायामोन जाखो बे बसुनो ओंख्रिया गैया माबासो मा होनो मटर आलु मैथ्रुसो पापर गैयाहाय मिरामिससो एबिया मा होनखो माबाया गिथिखाया हायनासि आगै होनना मिनिबाय बिमल फैदों जोंहा बिमल बर' मस्ट वेलकाम अके होनलायबाय आरोना राहुल फिटनेस फैदों जोंहा लाइक दोनाबो होनदों थेंक इउ स' माच गिथिखा हन ओमफ्राय हानिया ग्रह दानदो नों आब' नोंहा दाखालि खालि फुजानि ग्रह नांबाय दे बे होनदों औ नंखागौ ग्रहआनो थोरफो हाबहाबना दङ खोमा आंनाव ओमफ्राय गिथिखाया अन आरोना एबिया दुखु गिथिखा अन गुलशन प्रसाद फैदों जोंहा हाय होनबाय आरोना मस्ट वेलकाम गुलशन प्रसाद कैसे हो कहाँ से हो लोगो फासमोन खोमाहाय गुलशन प्रसादा लाइक होनोल' फैबाय फार्स्ट टाइम बायनो दे राहुल जोंहा राहुल फिटनेस सोर जाखोमोनथाय गोदान बासाव खालामलांदो सना कि थांखो ना माखो ओमफ्राय गिथिखा अन मा होनखो बेयो गुलशन प्रसादा मामि मा केसि हना मा होनखो मा होननाय जाखो बेलाय ओमफ्राय गिथिखाया अन आरोना मामि लाइक द आनो थेंक इउ स' माच ओमफ्राय जोङो गिथिखा अन हायनासिया गाज्रि दामोन दे दासिम सोंनाय जायाखै आब' गिथि आब' बिबुसु ख्रिस्टाना हिन्दु सोरखौ आंखौ नुवा आरो नोङो आंखौ नुदोंना नुवाखै नोङो फोरनायफोरखौ गाननायफोरखौ आंखौ नायानो बियो होमबा मोदला मोदलिसो नायो बे आंखौहाय नास्रिया गैया बिदिसो नोङो होनबालाय नोङो लाइकबो होआ कमेन्टल' होनानै थाङो आरोना आंनिखौ फुल नाया आरो नों गिथिखाया अन आरोना गुलशन प्रसादा मामी आपका घर चेहरा दिखाओ तब बात करेगा आपसे अच्छा चेहरा देखने से ही बात करता है क्या गुलशन प्रसाद अभी मैं सोके एलबी दे रही हूँ नहीं दिखाएगा एबिया आं गैला बाय खामानि मावदों आंहा नै गेजेरावनो गासैखौबो बायनो आयै थांलायबाय हायनासिया ओइ एबि र' होनदों एसबि आगै फैदों जोंहा मा ओंख्रि जानायमोन आब' होनदों
मैदुफुल आलु मटरसोमोन पापरसोमोन आगै एसबि मस्ट वेलकाम ओमफ्राय रुपनि हायनासि टेल दा ट्रुथ एन्ड इउ हेल्प मी होननानै मिनिबाय आरोना आलुफारानिया आइडि मानसि ज' जाना आंखौ ओरैबायदि हेक खालामदों मुडआनो अफ जाबाय आं इलबियाव नुजानो सोर मोनो हिनजावफोरना हौवाफोर जाखो आलुपारानि ओमफ्राय एसबिआ लाइक स्टाइल दान होनदों थेंक इउ सो माच हायना दा हराव लोगो मोनगोन र' होनना मिनिबाय जिरुपुनि हाय माइचा कादेनो माने जागोथाय गिथिगाया हायनासै आगै नोंहालाय माबायदि नुयो ना होनदों आरोना ओमफ्राय हायनासैया न' आइ डोन्ट नो हेल्पिं जास्ट फर इउ रल अके होनदों आरोना बिमला कमेन्ट बारोलै बायो आंनो आयु बिमल नों बिदिसो आरो बायबायनो कमेन्टखौनो हरा सुनिया ओरैनो बारो जालायबावो बियो बिमला जोंनाव र' मोनगोन नों रुपुनिया इउ एल'न केन डु वार्क अफ माय हार्ट नो कैन मुझे नहीं आता है रे परना रुपनिया गई गितिका अन चेनेल अनार बहा होनदों न'आवनो गितिका अन खिन्थादो ना आब' गिथिनो आंथ' खिथाखाबायना गितिका अन दंब्ला रिप्लाइ होआ मानोनो दंब्ला रिप्लाइ होआ मानो होनदों माखौ होनखोथाय ओमफ्राय गितिका अन हायनासिया नायोथ' आब' बि मानो बिदि बुङो होनदों मानोथो सोंखो नों नुवाखै आरो आंनिखौ र' मालाबा एकदम थिखिनि मोनलायनाय फोनलायनो आङो इबिया गैला आं बायबायनो गिथिकाया हायनासै आगै हिन्दी हाय हिन्दु हाय सना नो ओमफ्राय साकामाय होनलायबाय आरोना रुपनिया सिनायमोननि मानसि फैब्ला बरायनांगौ मोनथिला नामा होनदों मोनथिदोंमोन आङो मिथिनायाथ' मस्ट वेलकाम होनदोंमोन ना आंनोखौ दहाय बरायदोंमोन ना आङो गितिकाया अन एसबिआ जिरुपुनि अके होनबाय गितिका अन इउसे फैलायबाय हाय जोंहानि मिनि फैलायबाय वेलकाम जोंहा मस्ट वेलकाम बरायबाय मोजां आब' गिथि दावदै आंनि सना बिबार बादि होनदों मिलन थाग्राफ्राबो बिदि एटिटिउड देखायोनो खोमा होनदों मिलन मा होनखो आं बुजियासैहाय इउसे अन आरोना एसबि अन इउसे अन गितिका हायनासै आगै नोंहालाय होनदों जानो हायनासैया मा ख्रिस्टान ना हिन्दुथाय गितिका अन एसबि आगै अन आं हराव लोगो हमजाया एलै एबि होनदों आरोना गितिका अन इउसे अन गितिका अन जोंहाबो हिन्दुआबो गिथि बाथौ बोराय खुलुमग्रासो होनदों गितिकानि इउसे अन हायनासै आगै अके होनबाय गितिकाया रुपनिया मिनिबाय आरोना गितिका अन आंसो फाग्ला आलुफारानिया मा सोलायना फैखो बेलाय अन आरोना थेंक इउ स' माच जोंहा रुपनि अन हायनासै ये इतनी बड़ा बाहार कहाँ से आ गया होनदों गितिका अन हदलन हिर' आगै फैदों लाइफ स्टाइल दान होनदों थेंक इउ स' माच आगै हिर' रुपनिया टुडे आइ एम भेरि सेड बिकज नो वान हेल्प मी होनदों आरोना गितिका अन आगै सारिथा जालायनोसै मालाबा गितिकाया इभिनिं होनलायबाय आरोना 1 आवार्सल' होगोन आं बारा 40 बारबाय आरोना हिर' अन थेंक इउ स' माच आगै गितिका अन हायनासिया बे मोनसे मिनिनाय मानि मुहिनि गोनां नोंनि अन्थाव बाथाव आब' बिहोनदों आंनि मिनिया अनाहाय आंखौ मोजां मोननायखायथ' खारलांजोबोसो फोरनो बारलांजोबो आंखौ सैयानो हाजोआ मिनिनायल' होननानै सिखायादा आंखौ
सोरबा बायदिया कमेन्टबो रोङा फरायनो होनलायनानै ओंखारलायबावसो कुछ तो बोलो आब' गिथि होनदों हायनाया जोंहा बड'लेण्ड हिर' आगै अन हाउ आर इउ आब' होनलायबाय आरोना हिर'आ आगैया गुजुनायानो हामनो रोङाहाय आगै मोजां नङा आंना खबरानो गाज्रि मोजां जानो रोङा आं अनोहाय रावबो अनाबाबो होनदों आगै हानाया जोंहा थेंकिउ समासै आगै जोंना आलुपारानिया अन आरोना सोर मा होनामोनबा आलुपारा हानिया दंना गैयामोन दहाय आलुपाराखौ सोर मा बुङा दहायो साथाम साब्रै गेजेर हायना आगै जोंहा आलुपारानि अन आरोना थेंकिउ सो माच हिर'आ अन हायनासि आगै उन्दुना सिखारना मोरैबा मोन्दों खर'आ नों माबायाखै मुजियाखै होनबालाय मुजियाखै मुजिगायाखै बियो आसामाव माबोरै दा सान्दिया आसामावथ' बिदिनोसै मोजाङानोथ' होननांसिगोन दा एसे गिदिगिया बेखौनो सानदो होनदों हायनासिया ओमफ्राय नोंसोर आंखौ बारा अनादां सोरनावबा एलबियाव माथो होआ बारा होआ दुखु मोनहांनो आंहा दहायनि माबायानो नाङाखै आगैहाय आं थायाखैना रावनिबो एलबियाव ओमफ्राय भिडिअसो नायलाबायदोंहाय आं एसे ओमफ्राय गिथिखानावबो थाङाखैना आङो जि सुनांदोंहाय आंहा गामलाब्रै गामलाथाम गामलाब्रै खनख'नो हाया माथो गथ' गोनां जाबाय आरो बाहेरायाव ओंखारबाय थानाय जायोना सासेनियावनो खेबसेयाव गांब्रै गांबा ओंखारो आरो साथामनि जा बुरजा ओंखारो आरो गारसोनानै दोननायालाय हिर' आगै हायनासिया आंबो दा बावैसो सिखारदों आब' गिथिनो आयै जा उन्दुगादुरिथारो बिसोरो आंहा उन्दुलाङाहाय उन्दुनो मोना हिर'आ आरोना जोंहा आयै राबा गुमै फैदों ओइ बि आंनि ओखि सना होनफैबाय आरोना थेंकिउ हायसो माबा गुमै राबा सना मा जाखो गुमै बबाव दं जाहा एक्टर बायदि नुदों दिनै माबायाव नायदोंमोन आङो एक्टर बायदि नुलायदों माथो फिसासो आंलाय मथाथा उदै फेथ्लाथ्लासो सानबाय थायोमोन एसे हामदों नामाथाय मानसिया आलुपारानिया अन आरोना बिदिखे हायनासि आगै नंगौ नामा होनबाय रुपुनिया बाय बोल रहा है अभी जा रही हो क्या रुपुनि आगै क्यों हिर'आ आं थानाव जा गरमसो सोलायनानै गोरोन्थिसो खालामबाय आंनो गरमसो आरोना गिथिखेया राबा गुमै होनना दुखु जालायबाय आरोनो खोनायाखै नामाथाय फन फैदों आइया आयै ओमफ्राय जोंहा राबा गुमै होनना दुखु जाबाय रुपुनिया गुस्सा कर रहा है आहा रुपुनि के साथ कोई भी और क्या बोल हायनासी आगै क्यों बात नहीं कर रहा है वो गुस्सा कर रहा है देखो रुपुनि आगै ओइ हायनासी ओखि सना होनलायबाय राबा गुमैया बड'लेण्डआ जोंहा जि रुपुनि इउर फ्रम होनलायबाय आरोना ओमफ्राय जोंहा हायनासिया सा फुदुंनि हाजिरा गनायनि सम जाबाय जौ होलायबावनांगौसो जोंहा गबाथाय जौ होलायबावनांगौ गिथिखा हायनासिया बुं गुमै राबा सना होनदों बड'लेण्ड अन आरोना गिथिखा ओइ गिथि ओखि सना जिउ होनलायबाय राबाया जोंना ओमफ्राय हिर' हायनासिया बयजोंबो जंखायजायो
मोननायनि जानो मोननायनि बिगुमै नामाब्रा गुमै राबाया होनदों। ओमफ्राय जोंहा अके फैबाय आरोना। हाय सना मा खालामदों होनबाय अके बेसेबांबा गोबावनि उनाव फैदोंहाय अकेया दिनै। मसलगाम बबेयाव दंमोन नोंलाय अके नुथारासै माथो नोंखौलाय। ओमफ्राय जोंहा राबाया गुमैबाय आरोना मिनिबाय। ओमफ्राय हिर'आ अन गितिका अन मिस्टार राभा ब्रादार खाय मा होनखो कारकर हयनु होनदों। ओमफ्राय गितिकाया हायनासै आगै योखि रायजोनि बिगुमैसो राभा गुमैया होनदों। जोंहा दैमालु फैदों गिति होनना लाभ हरफैलायबाय नै लाइक होदो दे दैमालु वेलकाम। ओमफ्राय जोंहा हिर'आ जोंहा अन आरोना। ओमफ्राय राभा गुमैया मालाबा बुंनोसै हायनासै होनदों। हिर'आ आगै होनदों। ओमफ्राय ओइ सना मा खालामदों होनलायबाय अकेया। दङ एलबि होगासिनो। रुपनिया हायनासि सेस मा होनखो हायनासि सेस बा थिंस टु मी आइ विल नट काम एगेन फ्रम टुडे होननानै गाबबाय नै। ओइहाय हायनासि रुपनिया गाबबाय बुरखायदो। दोखो लोंहोना फेहो हरजोबनो आं र' फाग्लिफोरखौ आयु हिनजावफोरसो आंलाय फाग्लाफोरसो सानदोंमोन। थैगोनहाय हिर'आ अन आरोना। दैमालु बागदावलायनि नुजाफैलायबाय आं नों होनदों आरोना। बागदावलायनाय मिनिबाय आरोना। आं गुवाहाटि दंमोन सनानो मा खालामदों नोंलाय गुवाहाटियावलाय। रुपनिया गुड बायनो रुपनिया गै रुख' ओमफ्राय जोंहा हायनासिया औ आब' गिति बिदिनो हमना लाबाय होनदों मिस्टार राभाया जोंना। मिनिनानै हायनासि होनबाय हिर' अन हायनासि आगै होनबाय गितिकाया। ओमफ्राय क्या हो गया जे रुपनि होनदों हायनासिया। गितिका अन ओमफ्राय राभाया जोंना मिनिबाय। ओमफ्राय जोंहा दैमालुआ गिति तुमको देखने आ गया मैं। गितिका अन रुपनिया गाबबाय रुपनि आगै मद्र गितिका अन बड'लेण्ड हिर' अन हायनासिया बात कीजिए जे रुपनि होनदों। राभाया मय रायजर फिनि हय होनना मिनिबाय। हिर' अन जब होनलायबाय मा जब अके मा जब मावोब्रा देलाय खिन्थालाय। गितिका अन अकेया सना होनलायबाय आरोना। गितिकाया अन बड'लेण्ड अन रुपनिया गाबबाय। ओमफ्राय हिर' अन हायनासि हिनजावफोरसो हायो आब' जोंनिथिं सिख्लाफोरबो बुरिफोरबो 10 जन आयु बुरजाथार माथो होनबालाय। बथलथामसो नांगोन ना। गितिकाया दैमालु आगै होनलायबाय नै। गितिकाया अन गितिकाया हायनासि आगै होनबाय। हायनासिया बुं गुमै राभा आंनि दावखुमैनो। अकेया SBI नि सना होनो आयु SBI आव आरोना। मेनेजार नामाब्रा SBI आव मेनेजार नामाब्रा जोंनोबो हरदो एसे लनफोर। बेकार लनफोर गैया गैया माबा अके बेकार लनफोर गैया गैया होनदों। आधा सुखोनाय आधा माबानाय थांखोना माखो। ओमफ्राय जोंहा गितिका अन आरोना। हायनासिया बुरजा सोखायो थाब जोबनायनि आब'मोन गितिका अन राभा गुमैया ओइ हायनासि सना ओखि होनबाय। गितिका अन ओमफ्राय SBI आगै अन गितिका अन SBI आगै अन गितिका अन 1 आवार्सआनो जाया माथो गोसोआनो मेव मोनलायलांबायहां। हायनासि नोंनि नाम्बारखौ हरमारना होनदों गुमै राभाया नै। ओमफ्राय हायनासिया जि इन्ट्रेस्ट जाबावोसो माइ हानायाव रायलायनो आंहा जफाना दोखो डाइलग होबाय दहाय दुब्लि
गोमलायनायनो जुमरा लांफानांगौमोन जुमराबो जासिगोन आरोना इन्टारेस्ट जायोनो हिन्जावफोर ज' ज'बा गोमसारलायनाय दुब्लि बारियानो आब' गिथिनाव दं गुमै राभा होनदों हायनासिया ओमफ्राय एसपि आगै अन आरोना राभा गुमै दा हरगोन आं होनना मिनिबाय लाइक दोनबिनो आयु गुमै दासो लाइक होदों नोङो लास्टावसो होयो आरोना गुमैया थेंक इउ स' माच हाय गुमै राभा जोंहा लाइक होनायनि थाखाय आरोना गितिका अनेस जोंहा क्रिएसन आगै लाइक दोन थेंक इउ स' माच आगै क्रिएसन गितिका गुमा गोथाव बारसिनलायनो इन्ट्रेस्टार होनना मिनिदों मा गानना थांनाय नोङो दख'ना ना हाफ पेन्ट गानना थांनाय हाफ पेन्टबाथ' गैला बे नाराया थुखावजोबखाबाय नोंनि आथिङाव दा मोनायाव आइदे होनाबानो जाबाय गितिका अन आरोना गिति हरना होनदों राभा गुमैया बेसेबां WT जाखो आब' होनदों दासो 2000 जादोंहाय क्रिएसना गै 2000 बबेनिफ्राय लाबोगोनथाय आङो मिथिला आं 2000 जादों आरोना दिनैसो बोसोरनै नांबावगोन नामाथाय मिनिनोसो ओंखारबाय आं जेखि जादोलाहाय बुरैजासिम होबाय थानोसै ओमफ्राय जोंहा गितिका अनहायनोसै मानखो आं हाफ पेन्टसो गानो बांसिन न'आवनो आयु माथो दुब्लि बारियाव थांदों नोङो आथिङाव माबायाखै थुवाखै नाराया बहाबा थांनांगौबाल' दख'ना गानोनो गुमै दा अनलाइन हरगोन आंनो एसके क्रिएसन आगै अन थाबोबाय दे कमेन्टआ रजेनियाव हरना दोनब्रा हायनासिनो रजेनियाव सोर रजे इलबि होग्राया रजेया माइ हादोंथ' बेबो सोर रजेनियाखौ हरथिनखो गितिका अन हराबासो गिथि होनदों गुमै राभाया आंना दासो 100 जादों WT होनदों औ एफा बुरजा जाबावबायसो नोंना माबानाया बावाखै नोङो आंना दे बोसोरनै जानोसै हायना आगै हायनासै बोसोरनैजों 2000 जाबाय आरो बोसोरनै नांबावगोन आरोना जा मिनिनो नागाबनो सालायलांबाय आं ओमफ्राय जोंहा गितिकाया दुखु हायनासिया रजेनाव दंखायो आंनि नाम्बारा गुमै राभा होनदों दंखायो नोंहा गुमै राभा गितिका अन आरोना गुसु लोंनानै माबा जानानै गारामायानो बुग्लाबजोब्बाय आंना मा खालामबावनांगौथाय आं पतन्जलि बायनांसिगोन पतन्जलि हायनासिया नाङाहाय आंनो जायो आंना बेनो जाम्बि मानसि होनदों नोंनाथ' बावाखैनो 100 मोनबावबायसो नोङो बोसोरनैखौ सानना नाहर नों आगै हायना ओमफ्राय राभा गुमैया गैलानो डिलेट जाबायनो दहायसो खोन्थादों होनदों हायनासिया गामिया माबायदि आब' नोंसिना सेंग्रा सिख्ला ग्रोम ग्रोम दं गामिया माबायदि आब' नोंसिना सेंग्रा सिख्ला ग्रोम ग्रोम दंना बारि बागान होनदों गैयाहाय जोंना गामिबो नंद्रायाहाय आगै हायना मा होननो टाउन माबायानो जोंना टाउन एरियानो गोलैजोबो फुराना मानसिफोरा दं आरोना एसे ग्रोम ग्रोम गुजुना थैसै बारि बागान गैलाहाय आगै हायना मा होनो बायनानै थाफैजोबनायसो गासिबो जोंहाबो बायनानै थाफैनायसो
Bangali bang mana लगाय मोनदेरसो जाजोब्बाय आगै थैसेहाय नै गारामाया नाम्बार हरबा मा जायो हो होनदों नाम्बार हरबा होनदों आरोना ला न' आंनिखौ होनदों गिथिखाया ओमफ्राय एसबि आगैया आंना दासो 64 1 मिलियन नांगौ आंना अब्लासो मन' जागोन भिउस दा 1 लाख जादों बे मार्चआ साब बारायगौ 10ल' हा बारायदों 10ल' 64 3Kल' जादों 1 मिलियन नङाबा आंना अब्लासो मन' जागोन भिउसआ दा 1 लाख जादों बे मार्चआ साब बारायदों 10ल' 107ल' एसपि आगै अन ओमफ्राय गितिका अन मिस्टार गिति ओमफ्राय एसपि आगै अन गितिकाया राबा गुमै आंहासो दाय जालायबाय नामा होनदों हायनासिया जोंथिं इन्टारेस्ट थाराब दा बायदियाव मोनाबिलि समाव माइ बुब्लि फोथार सेराव हाजो हायेन दैमा दं जि इन्टारेस्ट खा मारै गालांनो बिदि जायगा गामिखौ जोंना आरो गैया टाउन माबानि मा होनो गारि खारनायनि थुला हाबफैजोबनायहाय गुदाम खाथियावसो जोंना गेस गुदाम खाथियावसो गिथाव बाथावखासो आगैना गेसानो जोंना नै बे अवालखौ नुबाय थायोना नोंसोरो मालाबा आं इलि होबा ओरै अवाल होनायनि बे फारसेथिंसो गेस गुदाम आरोना बेनिफ्रायनो माबायो मानसिफ्रा नांलाय लांलाय हैलाय बिदि जायो गिथावसो आरो बोरैबा ओमफ्राय सानाबा जेबो नङा गियाबा गितिका अन मा गिति बिबुन आङो बुजियासै आं होनबाय एसबिआ जोंहा सर्ट स्टेटास ना आंना ओंखायनो 1 मिलियन नांगौ WTखौ सर्ट स्टेटासनि माबा माबि बिदि लाइन थायो ने आंथ' जेबो मिथियाहाय आलोंसो राबाया हायनास्रि होनलायबाय हायनास्रिया लामा बेरायनो लोगोफोरजों बहाबा खालबार बहाबा दैमा बोदोर बावलि जायो जागौलायो गोसोआ बाला होनदों गुमै राबा मा जाखो होनदों गितिकाया दुखु हरा हो होनदों राबा गुमैया हरा गले में किस रे गाइस आंबो रं नाम्बार लोगो हमनोसो थांनोसै देलायनोसै ओमफ्राय जोंहा एसबिआ गैया दासो 9 मार्च जादोंना चेनेला 9 मार्चल' आरो आयु जोंना 2 इयार्स जानोसै आंना हायनासि रजेनि नाम्बार गैला आंनावबो गुमै बिहरफिनसै आं दा र' ओमफ्राय हायनासिया आब' गिथि होनना मिनिलायबाय नै आंना WTआनो आगै एसबि माबा WTआनो बारायाखैमोन मिथिबायना आंना सानथाम ना मा जादों WTआनो बाराया मैया एसे बारायबाय ओमफ्राय मैया मोनायाव एसे बारायदों ओमफ्राय दहाय बारायदों आरोना आइला गोलैबायहाय मा हायनास्रि आगै ओखि होनना मिनिबाय गिथिखाया हायनास्रि आगै ओखि फेसबुकआव होनदों बड'आ जोंना 1 इयार जासिगोन जानुवारि 20 थारिख फैब्ला 1 इयार्स ना आंना माबाया जागोन जुन ना जुलाइमोनथाय जायखिजाया बिदि फैबा जासिगोन 2 इयार्स जासिगोन गुमै एसे रायलायनो लुबैयो आरो नोंजों होनदों हायनास्रिया गिथिखाया अन फेसबुकआव फैयाबो गिथि दाहायनो गिथिखाया हायनास्रि आगै ओखि होनबाय आं गोरोन्थि खालामनानै लाबाय गुबुननि भिडिअ आपल'ड खालामनानै बेनोथ' खालामनाङानोहाय
ओमफ्राय आब'बि बसुआलाय हरा नाम्बारा होनदों ए मेक्सेल एक्सपिरियेन्स लाइक दिस होनलायबाय आरोना वेलकाम मस्ट वेलकाम मेक्सेल जोंहा ओमफ्राय आंनाव दं हायनासि होनलायबाय नै ओमफ्राय गिथिखा ओमफ्राय हायनाया माया गुमिराबा होनदों गिथिखाया आंना हले रावनिबो नाम्बार गैया हाय गुमिनो मेक्सेल हायनासि होनबाय आइ मिन किस किस मिक्सेल ना मा होनखो दख'ना गाननोबा नङाबा बेरायहैनोसै देलायनानै बेरायनोसै मिथिं दंना ओमफ्राय बबेसिम थाखोथाय सिमां राजा होनबाय नाम्बारा दं हायनासि होनदों राबो दालाय नङा आब'बि होनदों औ मिक्सेला किस किस मी हायना टास टास मिनो मोनखो हायना बै बावखुंग्रि हाजोनि मेथाइखौ 2 मिनिट भिडिअ आपल'ड खालामना कपि फैबाय कपि माबानानै दोनोथ' आरो बिसोरो कपिराइट फैखायो दानखानांगौ आंबा दाखालि दानबाय सर्टआवबो फैदोंहाय आंना मोनसे दाखालि दानबाय दानखानायानो स्रा मनो जायैनि सिगां दानखानाया स्रा आरो मनो जाखांनानै माबाबाथाय दिगदार आरोना मालाय इन हाउस आब'नाबो मनो जाबाय मैयाना माला जानायथाय बिदिगा अन मेगन दिस इभिनिं होनदों मिक्सेला र' दे सनाफोर आं एसे देलायनो एसे आरोना आङो माखासे थांखानो माखो गाइसमोन गैलाहाय जाबावगोन गुजुनायानो खारदों आंहा बथलसे मुलिया जोबजोब्बाय मा जाबावगोनथाय हायनासो आगैनि फेसबुकनिखौ मोनाखैहाय आं मा नाम होनदोंमोनलाय आगै हायना मा नाम होनदोंमोनथाय हायनासियानो ने लोगो गैयाहाय आंजों बावनानैसो दं आं
फेसबुकआव फै गुमेराबानो मा नाम ओमफ्राय ना आरो आयु आयु दैमुनि दै बायदि मिक्सार लोंदों आयु आसोल दं देलायदों लोगोफोर सनाफोर देलायदों एसे देलायनाय जादों साइस गैयाबाबो एसे देलायनांगौ ना बेरायनो नांगौ जाबा बुरियाव देलायनांगौहाय दानिया मा खालामनांगौ मिथिङाव थाङो मा मोनगोन एसे मोखां सुवाखै दारि गोजा मोखाङा नायलाय मोखांखौ नायलाय मिथिङाव थांफायो नामा जाम्बि बायदि जाम्बिसो होनगोन एफा गिदिर दोननानै बिमाजों बाबायानो फैगासिनोखा जाम्बि बायदि कमेन्ट फरायनो हायासै दे र' आङो बारबाय दे आं फिनदिन हासिब्र'नो थांखो ना माखो गुमेराबायालाय मेथाइआव थांनो ओंखारबायहा जायखिया बिसोर इमेना दासो फैनानै बहा दं इमेन नै ओंखारलायबाय आंहा देवानि ओंखारलायबाय अके कलमि सिमां राजा होनदों बिथिखाया हेमेन्द्र हाय दै बिनि होनदों
इमिनाव बेनिफ्राय फैनानै बायबाय होननानै थांखो बे आं डिउटियावसो दं जि होनदों दे दिङागै एख' नङा आनैसो खावलिदनो आयौ आमायसो एमाव ओइ एमाव बेरायनो ओंखारलायदों नै मिथिया नामा नों लाइक दान होनदों थेंक इउ स' माच आमायसो मिटिङाव थांनो ओंखारदोंहाय आङो ग्रुपनि मिटिं दंना थांसै आरो ने आगै ना आब' गिथि सना मेक्सिकि आब' बिबुसबो सना बाय दे बाय बाय थेंक इउ स' माच आगै आइना गोबाव सम सापर्ट खालामनायनि थाखाय आरोना कल फैदोंमोनहाय सोलै नोंसोरल' बेरायना जाथारदो होनदों आयै आंखौ बेरायनो जाथारनाय नुदों नोङो आयौ मिटिङा उल्थासो खोमाहाय बिथिंसो दां बोरै फन खालामबाय थाखो आंखौलाय अहाय सोरनाव थेंक इउल' नङा रोजा रोजा साबायखर होन आब' बिनो थेंक इउ दे रोजा रोजा साबायखर थाबाय आगै हायनासि देरखानाय लावखानाय गुफुर गावदां होनदो एसबि आगै अनर थेंक इउ एमावा ए होनदों आरोना सोलाबथाराहाय एमावा मायसो बेरायबाबो दसेनो मोदला मोदलिसोहाय आधा घन्टा 1 घन्टा बेसेबां समनि थाखायल' आरोना मा खालामदों होनदों जोंहा नै दिङाया मिटिङावसो थांनो बेरायगासिनो आं लोगोफोरखौ नेदों ओइनै कल खालामनायखाय ओइथिं फैगासिनो आयौ मा होनहरबाय थाखो फैयाबो आंखौ मा होनदों खोनायानो आङो हा खोनायानो आं मा होनदों नोंखौ फन बुबाय आङो ओमफ्राय फन बुनाय नुनानै माबा सोरनावबासो जासिगोन नामा सानदों आं मिटिं थांनो नागिरदों मिटिं सेल्फ हेल्प ग्रुपनि मानसिफोर नेदोंमोन आं ओंखायनो आंनिथ' गायाहाय मुसुलकाम आंनिथ' हेल' होनबायहाय बेखौ सानबाय आं फन बुनायखाय सोरनावबासो जासिगोन नामा सानदों आं फन बुनायखाय
Thank you so much guys be there bye bye พูดดิगोबाव थाबाय आरो ना आंबो दोनखानोसै मा ओंख्रि मावा बेयाव मोननाय एसे हानोसै होनदों बेयाव मोननाय एसे हानोसै ना मा होनखो बुजायासै आं इमान होननायखौ दोनसै दे थेंक इउ स' माच बाय बाय दोनसै गासिबो सोरना बिनिया ए नोंनाबो देराखै नामा जाखो आं बायदि जाबाय होनदों गावखौ होनदों फानबा गावखौ माबामोन आरो 7,000 ए अमाबा साइसखौसो होनदों औ फैथाङामोन